मोसानो थाखाय जोङो रेडि जाबाय बयबो जोंनि गामिनि गोजा माखासेफ्रा बेयाव दङ आरो ओमफ्राय जों दायो फांसनाव फैदों नैबे जाबाय बोराय हान्जा रिहार्सल खालामदों रिहार्सल बुरी हान्जा बैयावनो आरो स्टेजआ जों दायो बेयावनो मोसानो थांगासिनो नै सेंग्राफोरा जों गामिना सिख्लाफ्रा नै नै रानि जों गामिनि सिख्लाफोर मोसाखावरि नायदो सेल्फि एक्ट्रेसफ्रा फट' लानाया गारदों जों गामिनि सिख्लाफ्रा आजा आजा हाय आजाखौ देखायहरलाय वाव रबिना जि बिउटिफुल नुदों आहा मोजां मोसाथार दे नै बिसोरो जोंनि ग्रुप जालायबाय आरो बुरि पार्टि साबायखर जासिबाय आरोबाव जोंना दाबो जाया बुरि पार्टि मोसानायमोन नागुलायनोसै गोदान बोसोराव जोङो दायो नैबेयावहाय जमा जिरायथ'बाय आरोना ओमफ्राय बे आंनि बोराय आरोना मोसागोन बेबो बोराय पार्टियाव ने मोसायाबा मा जादों नोंसोरहा जों गामिनि सेंग्राफ्रा नै फावथं फुथं नै सिख्लाफ्रा समायना समायना सिख्लाफोर सनिया आयौ नायहा
नुहरबायसो केमेरायाव हा ओरै फै रहिना ओरै फै सनाया आंना रानिया लक्ष्या रानि उननि समफ्राव थाइगा जों हांख्रायनाय बायदि बिदि दामो आरोबाव जाहाथे जों सारखौ साखाथियाव मोननो हायो बे समाव बिमाय बियो नैबे गथ'नि बिथां सारखौ